एक्स हिन्जाव दिपालिखौ गोसो थोयोनो थात साला मूर्ख हाबथु थु इसिंसिम लांलायथारदों नामा एन्टनिकआबो कन्टा आंनोबो नोंखौ नाङालै खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे जालायबाय थानाय कन्ट्रोभार्सि भिडिअआवहा बरनायबाय हरनाय थाबाय आंनि भिउवार्सफोरखौ स' बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ लास्टसिम नायबानो जाबाय जाहा फंबाय सासेया बुंदोंमोन हिट जायाखैलै होननानैहा आं बिराद माने माथायाव नांदोंमोन आरोना इनिखायनो एसे हिट खालामनो सानबाय आङो आंनि बे भिडिअखौहाय आसा खालामदों नोंथांमोना स्किप खालामालासिनो आंनि बे भिडिअखौहाय फुल्लि नायजोबगोन होननानै जोंफोरहा इउटुबार सानै आब' दिपाली सासे आरो आदा एन्टनि इसोर सानैनि भितराव कन्ट्रोभार्सि सोलिगासिनो आरोना बेबो बेखौ होनो बेबो बेखौ होनो आरोना बिनि मेन लिरगिरियानो जाबाय दिपालीनि एक्स हासबेन्ड नायना ला नोंथांमोना आं स्क्रिनाव होना होदों दिपालीनि एक्स हासबेन्डखौहाय नोंथांमोनाथ' नायखाबाय जानो हागौ सिनायखाबाय जानो हागौ दिपालीनि एक्स हासबेन्डखौहाय बिनि उनाव आदा एन्टनिया बुंदोंमोन आरोना सानैबो नांलाय खमलाय जालायबाय थानांला गारलायबाय जितु आलदा आलदा गोजान गोजान थानायानो साबसिन होननानै बिनि उनाव दिपालीनि एक्स हासबेन्डआ मा बुंखो गोसो थोयो नामा दिपालीखौ इदिनानै बुंबाय इनिखायनो आदा एन्टनियाबो ओरैबायसा रागा जोंनानै होननानै बुंनानै रिप्लाय होबाय आरोना खोनासंदो नोंथांमोना मा रिप्लाय होदों बुंनोसै एन्टनि नार्जारिया दिपालीखौ मोजां मोनो खोमा सिं सिं बिनिफ्राय आंखौ दिपालीनि फारसे लानानै बहुत जावदो बिनि उनाव देहायाव दिपालीनियाव नांहैबाय बे आब' दिपालीनियाव आरडि अफिसियेलनियाव बिनि उनाव बेबो होख्लायबाय रिप्लाय होनाया मा रिप्लाय होखो नोंथांमोननि खोमादोंनो एसे सेंदो एन्टनिक बबेन बिसोर सानैनि थाखाय आं माबा बाजाराव फानजानाय लाइ मैद्रु लाफा मैद्रु जानो थाखाय आंनि बिमा बिफाया जोनोम होदों नामा माबा आं लाइ मैद्रु लाफा मैद्रु बायदिसो गोसो जाब्लानो ओरै फिदिंलाय गोसो जाबानो ओरै फिदिंलाय गोसो जाबानो बैजों फानजालाय गोसो जाबानो बैजों बायजालाय आंखौ बेफोरबायदि मोनना लादों नामा नोंसोरो हा थु इसिंसिम लांलायथारदों नामा एन्टनिकआबो कन्टा आंनोबो नोंखौ नाङालै नोंसोरनि लाफा मैद्रु आं एन्टनिक हा आंनोबो नाङाथ' आंहाबो दं नोंनिफ्राय हेन्डसामसिन नायनो मोजांसिन आरो आङो बेफोरबायदि हिन्जाव थाखानाय मानसिफोरखौ मालायनि जागोन्दाखौ आंबो लाया मिथिबाय हिन्जाव गोनांफोरखौथ' आं नोजोरबो होआ आंनि मेगनाबो थाङा बेफोरबायदि हिन्जाव गोनां मानसिफोरनाव आंनि मेगनानो थांखाया मिथिबाय आरो आंनो नांखायाबो मा दरखार माबा आं हौवा लायाबा दुनियाव थांना थानो हाला नामा आं हौवा गैयाबा थांना थानो हाया दिनैसिम थांना दंबाय दं माथो हा एसेबांसिम बिदि लाइनाव दालां मिथिबाय हौवा गैयाबाबो आंबो थांना थानो हायो आं हौवा मा दुनियाव हौवानि अनगा संसारानो जाया नामा हा हौवा थानायाव जेसेबां खामाय दामाय खालामनो हायो सासे हिन्जावा हौवा गैयियावबो बेफोरबायदि खामायनानै जानो हायो हौवानि माने गलाम मोनना लाबाय आरो माने नोंसोरो आंखौ गोसो जाबानो लाफा लाइ मैद्रु बायदि ओरै खेबस' जानो हानाय बायदि मोनदों नामा हा मैलु गैयि नङा आंबो मिथिबाय आखाइ आथिं दं थांना थासान्दियाव मावनानै जागोन हौवानि गलाम नङा मिथिबाय आरो गोसो जाबा आङो नोंसोरबायदि बोरायखौ लाया लागोन सानदों थैनोबो लाया आं नोंसोरबायदि बोरायखौथ' मुगै सुगै लागोलै आं सेंग्राखौनो लागोन मिथिबाय नोंसोरबायदि बोरायखौ आंनोबो नाङा मिथिबाय बेफोरबायदि एसेबां माने बैसिम बुंनाङैसिम दाथां आंखौ हौवा गैयाबा थांना थानो हानाय नङा होननानै सानदों नामा दुनियाव हौवा गैयालासिनो बेसेबां मानसिफ्रा संसार जाबोबाय आरो मावनानै दांनानै जानो हायो मा हौवायानो सोब पुस नामा हौवायानो सोब पुस जिन्दगि नामा दा जायाखैलाय एन्टनिक नोंनाबो मुजुलायनाया जिहं फाहं होनलायलायथारनाय दाय बिदि जाबाय मोजां गियानि मानसिया एन्टनिक थोद बेफोरबायदि दा बुंलाय आंखौ मुजुलायनाय थोद बेफोरबायदि दा बुंलाय आंखौ मुजुलायनाय मुजुहर आंखौ दा मुजुहर नोंखौ जरायदों आंबो मिथिदों बे जाम्बाजों जाम्बा जाफानो हागोन सानो नामा नोङो बेजों नांलायनाय माने गावनि मान सनमानखौसो खोमाना लालायलै आङो थानो हायियावसो बिनि भिडिअफोरखौ नायनानै थानो हायियावसो आं भिडिअ बानायो नङाबा आंहा बेफोरबायदि मानसिजों खुगा सोमावबाय थानो दरखार गैया बेखौ आं फाग्ला जाम्बा
खर' गाज्रि होननानै मिथिखायो आं खुगा सोमावहरबाय थानो नाङा दरखार गैयालै बेफोरबायदि मानसिजों बेफोरबायदि थोब बेफोरबायदिसिम लांलाय नाङा मिथिबाय आं बुजिखायो अलरेडि बुजिखायो दानके दुनके गेदा गुदु रायलायबाबो आं बुजिखायो मिथिबाय बेनिखायनो थोब नै बिसिम लांलाय नाङा दे बिदिब्लाथ' नोंथांमोना मा जालायदों मिथिखाबाय जानो हागौ इउटुबारदोंनो इउटुबार कन्ट्रभार्सि जागासिनो आरोना लोगोफोर नोंथांमोना सोरनि गोरोन्थि मोजाङै खोनासंनानै आंनि भिडिअखौ फुल्लि नायजोबनानै खोनासंनानै आंनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरनानै हरबानो जाबाय आरोना लोगोफोर आङो मेन पइन्टआव थांनोसै सोरनि गोरोन्थिमोन दाया बे दिपालिनि एक्स हाजबेन्डनिनोमोन गोरोन्थिया मानोना मोनसे नङा दाय दिहुनबायानो थाखाय गावनि हिनजावखौ गाज्रि साबित खालामनो थाखाय बे दिपालिनि एक्स हाजबेन्डआहाय गाव जुदि एसेबां मोजां मोनबा मा कारनावथो ट्रेनाव फैफानाय हिनजावनि भिडिअ खालामनायमोन ओरै इथिं खेबहां ओरै खेबहां नोंथांमोना नायना लादो बिनि आखलखौ माबायसा सासे आइजोनि भिडिअ माबायसा बनायदोंमोन बे ट्रेनाव फैनायाव नायदो नोंथांमोना नोंथांमोनाथ' नायखाबाय जानो हागौ आरो मिथिबोखाबाय जानो हागौ माबायसा ट्रेनाव गावनो लाबोनानै बोरै भिडिअ बनायदोंमोन बियो बिनि उनाव बे आदा एन्थनिया थानो हायैनिसो भिडिअ बनायदोंमोन आरोना बिनि उनाव बिनि दिपालिनि एक्स हाजबेन्डनियाव नांलायबाय बिनि उनाव नांखांनानै आदा एन्थनियाबो रिप्लाइ होखांनानै लास्टाव मा जाखो आब' दिपालिनियाव देहायाव नांबाय बिनि उनाव आब' दिपालियाबो रिप्लाइ हरफिनबाय आरोना गावनो जाबाय थाबा बे गोरनाफोरासो साख्रबलांजोबगोन बे आदा एन्थनिया खेबसे होनबाय आब' दिपालिया खेब्रै खेबबासो होनबाय बे आब' दिपालिनि गाराङा रानासैना बियो बिदि बुंनायाव हमारे यहाँ ऐसा ही होता है स' एसे भिडिअखौ आङो इन्टारटेनमेन्ट खालामबाय आरो लोगोफोर गाज्रि दा मोनसै गावनो नांलायनो लाब गैया बयबो मिलायना थानांगौ लोगो जानानै थानांगौ दिपालियाबो बे भिडिअखौ नुबाथाय आंखौ जावफिननो दे आदा एन्थनिखौ जेरै जावदोंमोन जास्ट आं इन्टारटेनमेन्टसो खालामदों दै अच्छा हमको सिखा रिया है स' आंनि भिडिअखौ जुदि नोंथांमोना नायनो मोजां मोनबायबा अन्नानै प्लिज लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेसेबाङावनो फोजोबनोसै बाय बाय